मिजिं गैला मोजां मोननाय गैला बै समा बारग'लांबाय लिंहरब्ला बोजावले बियो फैफिननाय नंला मिजिं दंमोन मोजां मोननाय दंमोन मिजिं गैला मोजां मोननाय गैला अनखौ गोसोजों कृष्ण सुरा बिफां सायायाव जिरायनानै अनखौ गोसोजों कृष्ण सुरा बिफां सायायाव जिरायनानै मेगनजों मेगन आखाइजों आखाइ खुगाजों खुगा बेसेदि रायज्लायोमोन गोरबो बेखेवनानै जों सानैजों दिनै बे थावनियाव नै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनि सोरजि संसार मुलुगाव नोंनिनो सोरजिहरनाय नैबे मुसलपुर बियाबनिफ्राय थानाय काटलिगाव गामिनि नैबे न'खरनिनो नोंनि फोथायारि सिबियारि न'खर फोलेरनि गेजेराव न'खरनि बेंगिरिजों गाहेला रुंसारि जालांनाय अनिमा रुंसारिनि गोथै देहा सोलेरखौ सिगाङाव लानानै नों आफा इसोर बोराइ बाथौखौ गिबि गिबियाव खुलुमदों आफा इसोर बोराइ बाथौ आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनि बे सोरजि सुखु दुखुनि संसाराव गाबनाय मिनिनायनि गेजेराव नोंनि सोरजिहरनायाव न'खर संसार लामा हान्थिदोंमोन रुंसारि अनिमा रामसियारिया आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ अनिमा रामसियारिया नोंनि सोरजि संसाराव खायसे देहा सोलेराव दुखुजों सहायनांनानै बेमार आजारजों सहायनांना थानांनानै दिनै रुंसारि जालांबाय बेखौ जोङो जोथोन लादोंमोन जोथोन लासेयावबो जोङो रैखा खालामनो हायासै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो सोरजिग्रा नोंनो फालिग्रा नोंनो लांग्रा जों सुबुं हारिया मिथिगौ दे आफा इसोर बोराइ बाथौ ओंखायनो नोंनि बे सोरजि संसार मुलुगनिफ्राय दिनै देहा सोलेरनिफ्राय सिया गलांबाय ओंखायनो बे रुंसारि जालांनाय देहानि सिया जाहाथे आलो गोजोनै नोंनि सोरगो रायजोआव सहैनो हायो मोदाय बुरै आलो गोजोन थाहैनो हायो बिनि थाखायनो आफा इसोर बोराइ बाथौ खालामनानै खुलुमहरबाय आफा इसोर बोराइ बाथौ दिनै गासैबो बाय बाहागि आगोआला आरो दौरि हानजा फोथायारि सिबियारि ज' जानानै आफा इसोर बोराइ बाथौ अननानै आलो गोजोन जाहाथे सोरगो रायजो मोदाय बुरैयाव सहैनो हायो बिनि सायाव आर'ज खालामना खुलुमबाय खालामबाय इसोर आफा बोराइ बाथौहाय नै रुंसारि जालांनाय काटलिगाव गामिनि नैबे न'खरनिनो न'खर बेंगिरि रुंसारि अनिमा रामसियारि दिनै नोङो आफा इसोर बोराइ बाथौजों सोरजि संसार मुलुगाव सोरजि जादोंमोन संसार लामा हान्थिदोंमोन जिउ लामा हान्थिदोंमोन न'खर खुंदोंमोन न'खर बेंदोंमोन दिनै नोङो देहा सोलेराव खायसे आफानि सोरजि संसार मुलुगाव दुखु सुखु बेमार आजार ग्रह नोजोरनि खायसे मोगा मोगि जानांनानै दिनै सहायना थानांदोंमोन बे सहायना थानाय समाव नोंनि न'खरनि नों नुलांनाय नोंजों ज'है रायजो जानाय असे फिसाय आरो नोंनि जोनोम होनाय गथ' गथाय आरो नों नुलांनाय बाय बाहागि आरो नों नुलांनाय आंगोआला आरो नों नुलांनाय नोंनो नुलांनाय मुसलपुर बियाबनि दौरि आर'ज हानजा आरो फोथायारि सिबियारि गासैबो ज' जानानै दिनै आफानि सेराव आर'ज खालामदों जे नोंनि बे देहा सोलेराव
दुखु दाहा नांना थानाय समाव सहायना थानाय समाव नोंखौ रैखा खालामनो थाखाय जोथोन लादोंमोन जोथोन लासेयावबो हायासै डक्टर कबिराज होसोदोंमोन जों मिथिस' हाया सानस' हाया नोंनि बे देहा सोलेराव मा जेंना नांनानै दङमोन मा ग्रह नोजोराव गोग्लैना दंमोन जों मिथिस' सानस' हाया जों सुबुं आनला जानानै नोङो दिनै ग्रहआवसो थांखो ना बेमार आजारावसो थांखो ना नोंनि सिजिरा जोबनानै सिया गलांखो जों सानस' हाया मिथिरोङा ओंखायनो आफानि सेराव आर'ज खालामदों जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौ सोरगो रायजोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो मोदायफोराव थाहैनो हायो बेनि थाखाय आर'ज खालामदों नों दिनै मुलुगनि माइ आफा थुबसा बस'नानै गियाथिनि सोमोन्दोखौ नेवसिगारनानै अननाय मोजां मोननाय थाला नागारनानै नों संसारनिफ्राय सुबुं महरनिफ्राय नोङो दिनै जायखारलांबाय देहा सोलेरखौ नागारनानै ओंखायनो जोङो आफानि सेराव अराय आर'ज खालामदों नों नुलांनाय गासै सिबियारि जिउ फिसाफ्रा आरो बाय बाहागि आंगो आलाफोरा नोंनि नुलांनाय फिसाय आरो बिसि गथ' गथाय आरो फिसौ फिथाइ गासैबो ज' जानानै दिनै नोंनि सेराव आफाखौ खुलुमबाय नोंनि देहा सोलेरखौ दिनै जोबथा खेजियाव लांनो साननाय जाबाय दे नों जाहाथे आरो गोजोननि सोरां लामा लालाङो बिनि थाखाय आफानि सेराव आर'ज खालामना खुलुमनाय जाबाय जों गासैबो ज' जानानै दहाय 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 जै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि जै आफा फालिगिरिनि जै आफा लांनायगिरिनि